Hello friends, good morning. This is me Roman. Welcome back to Technical Bodo YouTube channel once again. खुलुमबाय लोगोफोर आंनि Roman Technical Bodo YouTube channel आव नोंथांखौ बरायबाय. Friends, दिनैनि भिडियोआव नोंथांमोननो दिन्थिनो हागोन जों माबोरैहाय मबाइलाव voice record खालामनायखौ जोङो कम्पिउटाराव जोङो Audacity होननाय मोनसे सफ्टवेयरनि जोहै जों माबोरैहाय रिमिक्स खालामनो हायो बेखौ आं नोंथांमोननो दिन्थिनो हागोन. अब्ला फ्रेन्ड्स बे खामानिखौ मावनो थाखाय आङो कम्पिउटाराव मोनसे सफ्टवेयरखौ बाहायगोन. बे सफ्टवेयरनि मुङानो जाहैबाय फ्रेन्ड्स Audacity. नोंथाङा नैबे आंनि कम्पिउटारनि स्क्रिनाव नोंथाङा नुनो मोनदों बे जाबाय Audacity. नोंथाङा बे Audacity बे सफ्टवेयरखौ नोंथाङा इन्टारनेटाव मोनगोन. फ्रेन्ड्स नोंथाङा जुदि बे सफ्टवेयरखौ मोनाखैब्ला अब्ला आं बेनि मोनसे डाउनलड लिंकखौ आंनि नैबे भिडियोनि गाहायाव होनानै दोनगोन. फ्रेन्ड्स जोङो गिबियावनो जोङो मबाइलाव मोनसे भइसखौ जोङो रेकर्ड खालामग्रोनानै लागोन. मबाइलनि रेकर्डारखौ खुलिनानै बेवहाय भइसखौ रेकर्ड खालामनोसै. नोंथाङाबो गिबियावनो नोंथांनि मबाइलाव भइसखौ रेकर्ड खालामग्रोना लानो नांगोन. हमनानै लाबाय मोनसे भइस रेकर्ड खालामनोसै. ओके. मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो नोंनि साननाया मानो सिमां जाखो मोनथिनो मोनासै आं दिनै गावखौनो गाव जायो मानो हालाय सिलाय. ओके फ्रेन्ड्स अब्ला आं मोनसे मा खालामबाय आंनि मबाइलाव मोनसे मेथाइ आं रेकर्ड खालामबाय. एगेन फ्रेन्ड्स आं मोनसे मबाइलाव रेकर्ड खालामबावगोन गुबुन मोनसे दोंसे मेथाइ बेनि उनाव आं बेखौ रिमिक्स खालामगोन. फ्रेन्ड्स हमनानै लाबाय मोनसे आं मेथाइखौ रेकर्ड खालामबाय. जाहां जाहांआवनो थालांसिगोन माथो आयै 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 बोरायगोन नों बोरायगोन आं बुरैगोन आं संसार जालायगोन माब्रै माबा मोसौ हालि बायना दोनखागोन बिगाब्रै बिगाब्रा गयनि बागान गायनानै दोनगोन अरनो हायै गयखौ जों देख्रुबना जागोन. अब्ला फ्रेन्ड्स आङो बेबायदि मोनसे मेथाइ आं मा खालामबाय आंनि मबाइलाव बेखौ रेकर्ड खालामनानै लाबाय. अब्ला आंनिया मा जाबाय मोननै आङो मेथाइखौ मा खालामबाय बेवहाय रेकर्ड खालामबाय. नोंथाङा रेकर्ड खालामखांनायनि उनाव जों मा खालामगोन जों Audacityखौ खुलिगोन. अब्ला आं Audacityआव बेबायदिहाय थुनानै बाय फ्रेन्ड्स. अब्ला बे Audacityनि इन्टारफेसआ बेबायदि खुलिबाय. दानिया फ्रेन्ड्स जोंनि दानि बोसोर रेकर्ड खालामनायखौ जोङो मा बेवहाय जोङो इम्पर्ट खालामगोन. थ' इम्पर्ट खालामनो थाखाय नोंथांनि मबाइलखौ दानिया मा नोंथांनि कम्पिउटाराव USB जों नोंथाङा कानेक्सन खालामनानै ला. अके. थ' लाखांनायनि उनाव मा खालामगोन नोंथाङा नैबे फाइल होनाय अपसनाव थुनांगोन. बेनि उनाव नोंथाङा नैबे इम्पर्ट बेनि उनाव अडिअ अपसनाव थांगोन कम्पिउटाराव थांगोन. बेनि उनाव फ्रेन्ड्स नोंथांनिया जाय मबाइलखौ कानेक्सन खालामदों बेवहाय नुजागोन फ्रेन्ड्स. थ' आंनिया बेवहाय HTC Desire बेखायनो आं बेवहाय थुनानै बाय फ्रेन्ड्स. अब्ला बे निस्सय SD कार्डआव थागोन रेकर्डिंआव थांबाय. अके फ्रेन्ड्स दानिया नोंथाङा मा खालामगोन गिबि मोनसेखौ नोंथाङा बेबायदि सिलेक्ट खालामगोन. बेनि उनाव अके थुना होयोब्लानो बे इम्पर्ट जागोन. अके. दानिया जों मा खालामगोन फ्रेन्ड्स गुबुन मोनसेखौबो जों बेवहाय इम्पर्ट खालामगोन. खालामनो थाखाय नोंथाङा मोनसे खामानि मावगोन जोङो. बे खामानि जाबाय फ्रेन्ड्स नोंथाङा फाइलाव थांगोन. थांनानै मोनसे निउ होननायाव नोंथाङा थुनानै होगोन. अब्लानो मा जागोन Audacityनि मोनसे निउ इन्टारफेस मोनसे खुलिगोन. बेवहाय नोंथाङा गुबुन मोनसे मेथाइ रोजाबनायखौ नोंथाङा बेवहाय इम्पर्ट खालामना लाना फैगोन. अब्ला फाइलाव थांबाय बेनि उनाव इम्पर्टआव थुनानै बाय जोङो अडिअ अपसनाव थुनानै होगोन. दानिया फ्रेन्ड्स जोङो दहायनि PCआव थांफिनगोन. थांनानै जोंनि मबाइलाव थांफिनगोन. बे SD कार्डआव दङमोन फ्रेन्ड्स रेकर्डिंआव दङमोन. अब्ला रेकर्डिंआव थांबाय फ्रेन्ड्स बेखौ आं सिलेक्ट खालामबाय. बेनि उनाव जों अपेनाव थुना होयोब्लानो बे मा जागोन बेवहाय बेबायदिहाय फैगोन. अके. दानिया फ्रेन्ड्स जों मा खालामनो नांगौ बेखौ जोङो मा खालामनांगौ कमप्लिटलि जों सिलेक्ट खालामगोन. सिलेक्ट खालामनो थाखाय नोंथाङा Ctrl+A थुना होब्लानो जाबाय बे जोंनिया सिलेक्ट जागोन. सिलेक्ट जाखांनायनि उनाव जों बेवहाय Ctrl+X थुब्लाबो जागोन नङाब्ला नोंथाङा Ctrl+C थुब्ला कपि जागोन. हमनानै लाबाय आं Ctrl+X खौ थुबाय अब्लाना बे काट जायो. अके. दानिया बेखौ मिनिमाइज खालामगोन फ्रेन्ड्स. खालामनानै जों गिबि Audacityनि मोनसे इन्टारफेस मोनसे बेवहाय फैफिनगोन. फैनानै फ्रेन्ड्स जों मा खालामगोन नैबेवहाय जोबथारनायाव जोङो मा जोंनि कार्सरखौ बेयाव थुनानै होगोन. दानिया फ्रेन्ड्स बेवहाय जोङो दानि बावैसो जों काट खालामना लाबोनायखौ फ्रेन्ड्स जोङो एबार मा खालामगोन पेस्ट खालामगोन. पेस्ट खालामनो थाखाय Ctrl+ नोंथाङा V थुना होयोब्लानो फ्रेन्ड्स बे मा जागोन बेबायदि कपि जाबाय. अब्ला नुनो मोनबाय फ्रेन्ड्स जोंनिया मा जाबाय मोननैबो मेथाइया जोंनिया मोनसे मा ट्रेकआवनो फैबाय. अब्ला फ्रेन्ड्स दानिया नोंथाङा बेयाव खायसे एडिट खालामनो हायो फ्रेन्ड्स. एडिटआ जाहैबाय फ्रेन्ड्स नोंथाङा नैबेखौ गेजेराव लांदां जायगा दङ ना बेवहाय सिलेक्ट खालामनानै नोंथाङा डिलिट होननाय कीआव थुनाब्ला बेयो डिलिट जागोन. अके फ्रेन्ड्स अब्ला बेखौबो जों डिलिट खालामनो हायो.
अब्ला नायदो खनसे नोंथाङा खोनासंना लादो जागोन ना जायाखै नोंथाङा खोनासंनो थाखाय नैबे प्ले अप्शनाव थुना होबानो जाबाय मिजिंआ दिनै मानो बायफ्लेलांखो नोंनि साननाया मानो सिमां जाखो मोनथिनो मोनासै आं दिनै गावखौनो गाव जायो मानो आलाय सिलाय जाहां जाहांआवनो थालांसिगोन माथो आयै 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 बोरायगोन नों बोरायगोन नों बुरैगोन नों संसार जालायगोन माब्रै माबा मोसौ हालि बायना दोनखागोन बिगाब्रै बिगाब्रा गयनि बागान बायनानै दोनगोन हरनो हायै गयखौ जों देख्रुबना जागोन अब्ला फ्रेन्ड्स जों नुनो मोनबाय बेयाव खायसे गोरोन्थि जालांदों गोरोन्थिखौ जालांनायखौ नोंथाङा मा खालामगोन नैबेयो जोंना गोरोन्थि जालांदोंमोन नैबेखिनिखौ नाय बोरायगोन नों बोराय नाय इयाव बोरायगोन नों होननानै बुंफ्लांदो थामहिनबा हिन्जावसायाथ' बोराया नालाय हौवासायासो बोरायो त' बेखिनिया जोंना भुल जालांदों फ्रेन्ड्स बेखौ जों मा खालामगोन डिलिट खालामनो थाखाय जों मा खालामगोन फ्रेन्ड्स दा बेखौ सिलेक्ट खालामबानो जाबाय सिलेक्ट खालामनानै डिलिट अप्शनाव थुनानै होब्लानो जाबाय फ्रेन्ड्स अब्लानो डिलिट जालांबाय दानिया फ्रेन्ड्स नैबे आं मोनसे गोरोन्थि मोनबोदों गोरोन्थिया जेबो नङा बेवहाय जोंना खायसे गेप थालांदों बेनिखायनो मोजां खोनायाखै मेथाइखौ बेखायनो बेखौ सिलेक्ट खालामनानै नोंथाङा डिलिट खालामना होबानो जाबाय थिग बेबायदिनो बेवहायबो फ्रेन्ड्स मा गेप थालांदों बेखायनो जों बेबायदि सिलेक्ट खालामनानै जोङो बेखौ डिलिट खालामगोन अके अब्ला फ्रेन्ड्स अलमोस्ट जोंना फिनिश जाबाय बेबायदि खालामखांनानै नोंथाङा मा खालामगोन बेखौ नोंथाङा एक्सपोर्ट खालामबाय एक्सपोर्ट खालामनो थाखाय नोंथाङा मा खालामगोन फाइलाव थुगोन बेनि उनाव एक्सपोर्ट सिम्बलाव थुनानै होगोन बेनि उनाव एक्सपोर्ट MP3 आव थुना होब्लानो जाबाय बेनि उनाव फ्रेन्ड्स नोंथाङा बेनि मुं दोनबानो जाबाय बेवहाय आं हमनानै लाबाय माइ रिमिक्स 2 बेबायदिहाय होबाय होनायनि उनाव मा खालामबाय जों बेखौ बे सेभआव थुनानै होगोन बेनि उनाव फ्रेन्ड्स आर्टिस्ट नेमखौ लिरनो होबानो जाबाय बेनि उनाव फ्रेन्ड्स नोंथाङा नैबे अके अप्शनाव थुना होब्लानो बे एक्सपोर्ट जानो सुरु खालामगोन अके फ्रेन्ड्स अब्ला बे एक्सपोर्ट जाबाय अब्ला फ्रेन्ड्स नोंथाङा बुजि मोनबाय जों माबोरैहाय मबाइलाव रेकर्ड खालामनानै जोङो माबोरैहाय कम्पिउटाराव जों अडिसिटी होननाय मोनसे सफ्टवेयार जों माबोरै रिमिक्स खालामनो हायो जायखिजाया जोंनि मेथाइ सल'खौनो जों माबायदि रिमिक्स खालामनो हायो फ्रेन्ड्स नोंथाङा बेखौ बुजि मोनबाय